हेलो एवरीवान, गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थालायबाय लोगोफोर। दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय आङो। नायलांदो सनाफोर, मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव सनाफोर। लोगोफोर, आंहा दा आमथिसुवा जोबनायनि इसिं अखं लिरनो नागिरलायबाय। लिरखांबाथाय फुजा होनांसिगौ नालाय, नै लिरग्रोनोसै आङो फुङावनो। गोबोरखि इरि लाबोजोब्बाय आङो, हा इरि लिरनोसै एबार। जोबगासिनो आंहा लोगोफोर, ओंखामखौ फुजा होनोसै आमथिसुवा जोबनायनि इसिं अखं लिरगासिनो। लिरखांजोब्बाय आं लोगोफोर एबार गासिखौबो स्र' जाग्रा लोंग्रा इसिं अखं फुजा होनो प्रसाद रेडि खालामखांजोब्बाय। फुजा होसिगोन जोंहा एबार। नै लोगोफोर, आंहा दा फुजा होनो रेडि खालामजोब्बाय गासिखौबो। फुजा होनोसै एबार, गासिबो रेडि जाजोब्बाय। लाइजौ थाइजौ बिबार इरि साखि इरि रेडि। फुजाखौ होनानै लाग्रोनोसै। नै आंहा फुजा थुजा होखांनानै माइ लामबाय। नै माइ लामनानै लाबाय। नै माइ जोसा गोसोम ओरैबायदि गरम, दानो रानखागोन माइया। बेयो जोसा गोसोम, बेबो परिमल। नै लोगोफोर, आङो दा साहा बानायनोसै। साहा फुदुंनो नागिरबाय आङो। दा साया जाबाय, लोंसै। साहा लोंनोसै। फिसाजोआबो जाबाय आंना। नै स्कुलाव थांनो नागिरबाय। लोगोफोर, आंहा दा फुजा होखांनानै प्रसाद जानो नागिरबाय। प्रसाद जाब्रेनानै लानोसै। आमथिसुवा जोबनायनि फुजा होदोंमोन नालाय, होखांबाय आरो प्रसाद जानोसै। प्रसाद जाबाय जोंहा। नै आमथिसुवा जोबनायनि फुजा होदोंमोन नालाय। नानियाबो गारलाय जागासिनो। हामदों मा? हामदों? बिमा फिसा जागासिनो जोंहा।